इउटुबनिफ्राय माबा मोनसे मोनोबा गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो जाबाय दायो मा बारा बासिनो मोनाखै हेल' गाइस वेलकाम टू माय न्यू ब्लग लोगोफोर नोंसोरखौ आंनि अनिता ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्रायहाय नै लोगोफोर नोंसोरो साननो हागौ दिनैहाय आङो माव थांनो नागिरदों दायोहाय जोङो सिमला बाजाराव थांनो नागिरदों मा खामानि दङ बेखौ लोगोफोर नोंसोरो भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आं हारसिं थानाय जानाय नङा आंजों लोगोसे बिजावजालियाबो दङ बेनाबो ओंखारनाया जाखांखाबाय आंनाबो जाबाय दायो जोङो नै गारि गाखोनोसै लोगोफोर आंना फिसालाया बेसेबा आथुर जाबाय नै गारियाव गाखोग्रोबायानो दायो खानायखौ हजायाखैमोन आरो जोंहा फिसालाया ओमफ्राय गारि सायावनो देलाय होनानै लांनो गोनां जायो बेखौ ओरैबादि दुस्थ माने बुंनोनो नाङा गस्लाबो गाननो नागिरा खानायबो हजानो नागिरा अबावबा थांनोबाथाय खालि थांनो बिदिल' आरो थांनो गोनाङावल' हाखु दाखु जायो ओमफ्राय दायो गारि सायावनो देलाय होनानै लाबाय आरोना जोङो ओमफ्राय नै बिसाबो बिमा फिसा सानैजों मालाय बाबुखौ आङो गारि सायावनो देलाय होखांबाय आरो बिसाना मालाय नानिया देलाय जायो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ अननानै बयबो नायबानो जाबाय सिगांनि लोगोफोराथ' नायलानो खोना जोंखौ दानिया ब्लग होबाबो माने भिउआनो जानो नागिरला आरोना आरो जोंथ' चेनेलनि नामखौबो सोलायनानै लाबाय जिहेतु ओमफ्राय नै दायोहाय जोङो सिमला मोनफैबाय सिमला मोनफैखांनानै दायो जोङो बाजाराव हाबग्रोनाय जानाय नङा पस्ट अफिसाव मोनसे फिसा खामानि दङ जोंनिनो ग्रुपनिनो फैसा दोननाय बियो दिनै जोंहा बिजावजालि सिजानि फालामोन बेयावनो जोङो जमा फैनाय जादों लोगोसे बियो मानि बोरै 1500 1000 माबानि नामा 1000 आइनि ओमफ्राय 500 आबो रुपानि जाबाय दायो खामानिया मोनसे आरो दंबावोसो एटिएमनिल'सै ओरैनो हाबनोसै माबायाव एसे बाजाराव ब्लाउस लांनो नागिरदोंमोन आङो होआबाबो होननायसै नामा ओइ नों गथा गोलैनोसैमोन मा लागोन ब्लाउस नै लोगोफोर खामानियाथ' मोनसे जोब्बाय दहायो पस्ट अफिसनिया दायोहाय दंबावो बेंकआव दायो जोङो आंहा माने गोबावानो जाबायमोन एटिएम गोदान फैनानै थाफैनाया सिक्रेट नाम्बार बानायनाय जायाखैमोन सिगांनिफ्रायनो आङो हासबेन्डखौ बानायनो होदोंमोन बियो माने जायासै आरोना बिजों ओमफ्राय आङो दिनै फैथारबाय आरोना फिंगारप्रिन्ट नांगोनो बेखायनो आङो दिनै बानायनानै लांनोसै होननानै बयबो फैनायावनो फैदों आरो ओमफ्राय दा खामानियाबो जाबाय जाखांनायनि उनाव नै दायो गथ'फ्राबो बेंकआव ओरैबादि दुस्थ' खालामो बुंनो नाङा ओमफ्राय नै लोगोफोर दायोहाय जोङो ब्लाउस नायदों आरो दख'नाबो नायनो नागिरदों नायनोसै लानाय जायोना जाया मा होनो मोजां नुबाथाय लानोसै आरो मोजां नुवाबाथाय लाला आरोना जोङो बाजार गेजेराव हाबला बेवहायनो लानानै थांनोसै बिनियावनो मा लानाय जायो नायनोसै र' मोजां मोनबाथाय लांगोन मोजां मोनाबा लांला जाबाय लाखांबाय नै लोगोफोर दायो नांलाहाय आंनो फिसालानि गियानखौ नांला आंनो जागोन ना जालाबा एख' जाला माबा लाना थांसै मा होनो लोमोन सिन्नाय लाबाय थादों
दायो जोङो मा लाबोदों मोनफैबाय नै लोगोफोर दायो लामायाव खारलांबाय खोनसेनि र' नोंसोरना जेबो बिदिहाय हास्लाबाखै माने फिसा मोननैसो बेसाद लाबोदों मोखांखौ नाया मानो मा लाबोखो नोङो खोन्थानोसै ना आं लाबोखा ब्लाउस लाबोदो फै खोन्थानोसै जोंहा माने एसे खोमसि उथिदोबा इखै आथुर जालायदो नै लंपेन्ट दंना गावनि आथुर जादों नांगौ दे नांगौ गानगोन नै मेगि लाबोबाय नै फैदो बाबु फैदो फै मामि एखे जाबाय इहा नैखौसो फसायदों आथुरथार बिनो आथुरथार बिनो ओमफ्राय एख' बायनो मोनासै लोगोफोर नै बिथांनिया गुगोल एक्सेस मोनफैबाय जे एस बि मामोन जेस बिक्रेसननिया मोनफैबाय इयो माने एप्लाइ खालामाखैसो होननानै बुंबाय थादोंमोन हुवाखौ रायबाय थादोंमोन दा मोनफैबाय इउटुबनि माने जे मोनफैबाय फेनलालि दिनै कंग्रेचुलेसन होनलाय आंनो फार्स्ट टाइम मा होनो उइस खालामबाय ना मा होनोमोनलाय बिदिखौ नोंसोरनियावनो आं मोनबाय दिनै गुगोल एक्सेन्सखौ मा होनो माब्लाबा समावनो फैनांगौमोन नाथाय हौवाफ्रा आंनि चेनेलखौ एसेबो नायनानै होआसै दादा खेवनांगोन आबौनो मोनफैबाय नै जौस्रां ब्रह्म इहासो मालाबा इउटुब चेनेल दङ इहासो मालाबा दङ मालाबा होबाय दं सोरबाया भिडिअ सोरबाया नाम मोनै दं भिडिअ बाजारनिफ्राय सेख्ला गादोबो नै बेखौ बाबानो होना दोनफैदो पस्टमेना ओमफ्राय आं दायो मोनबाय गोजोनबाय इउटुबनिफ्राय माबा मोनसे मोनोबा गोसोआ जोबोर गोजोननाय मोनो जाबाय दायो दख'नाखौ दिन्थिथ' माबाखौ दख'नाथ' लाबाखै ब्लाउस मा लाबोखो होननानैसो फै माने बाजाराव थांना फैनानै बाजारनिफ्राय माल लाबोनायखौ देखायनो मोनाबा जोंबो गोजोना आरो नायग्राफोराबो गोजोना आरोना जेबो बेसाद लाबोआखै नै एसेल' ओरैनो बेयो नोंनि नै आंनिया नै बे नोंबो गानखाम माने ब्लाउसआ गानखाम लाबोखादों आंबो ब्लाउसआ गानखाम गस्लायाबो नायनाय बे आंनि नोंनि माने गोसोमखौ जोंहालाय बे दंखायोमोन आंनाव अब्लाबो लाबोफिनबाय रिल्स बानायनो काला काला चलो बानायनो के लिए आंना ब्लाउसआनो इयो माबानि आखायाव फैदो खोमा ब्लाउसखौ गोसानि माबानि लाबोदों माबायदि नुखो लोगोफोर दायो भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोननोसै जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय नोंबो बाय फैदो बिराद जायाबा ना सफैदो नालाय ओमफ्राय आंनि खोथाबो खालामना होआ होननानै गाबख्रबबाय थादोंमोन इयो माने एकदमबारे गोसोखौ खान्थिनाबो आर्निंबो खालामगासिनो मोनफैबाय होनलाय साननै सानथामनि उनाव फैसाबो हाबहां जाहांदों दा गुगोल एक्सेन्सखौ होनानै मा खामानिया जाबोनायनि थाखाय मोजां मोनदों बाय बाय जों सानैजों फैफिननायनि जाहोनानो जाहैबाय जों दायो मबाइल गोदान मोनबाय बेनि थाखाय जोङो सानफ्रामबोनि ब्लग लानानै फैलायसिगोन नोङो लोगोफोर मबाइल गोदान मोनमारबाय ओंखायनो जों दायो भिडिअ सानफ्राम लाबोगोन साननैनि उनाव बाय बाय